যত্ন খুলুমবাইখা হাস্তেনি যত তাখু উখরুনো আং কইহौ খানা 27 তারিখ জুলাই সनै 28 তারিখ জুলাই ও সালनै চিনি ত্রিপুরা হাস্তেনি যত 18 বছরनि सिनि साका যত अमर तंनाय যতनो করোনা ভাইরাসनि যে ভ্যাকসিন যতनो রওয়ানি বাঙাইনাय ত্রিপুরা রাজ্যनि माननीय मुख्यमंत्री बरंगना बिप्लव कुमार देव जे याका सेमानि केते चिनि मोदी जी जेभाबे चिनि भारतवर्षनि যত भरगनो काहाक्रिंखे खलायनाय करোना भाइरास के माजाया नातै माजाकफानो थैया नातै आगे खलायनो बाङै दुईटा डोज वाइनै जे भ्याक्सिन रजाखा हांखे बेना थेके मुक्त उमानो बनि बाङैनाय जे साक्थार तंमानि बनि जों जत्तनो नाहावैनाय ताबक एमनाय किल्ला बागमा एलाकाओ साब्रैनो चलै दंगौ तबु खाना बाय सनै अर्थात 27 बाय 28 जुलाई 2021 फयनयतानि सिनि चैनाय भ्याक्सिन रवानि आरने जत्तनो 18 বছরनि सिनि साकानि उमर जतमनि जत्तनो नाजागबाय जिरि जा ताकसा नाजायाखो कांखे पिलेसन कायसा नाजागमनि परे 84 दिन परे ते कायसा नाजाखैबाय जदि हाकि खलायना आर विशेष खलायबै चिनि त्रिपुरा राज्य सारा भारतवर्षनि बिसिंग मामलायसाय भ्याक्सिन काहाखे चिनि बरराव सरकारनि साख्लायमानि नाहावैनाय भ्याक्सिन नामानि बाङैनाय मोदी जी बाय एवं भारतवर्ष बेलायखे खाका हामया फाजालहा ता खाना बाय सनैनि ओ भ्याक्सिननि जे चिनि परिकल्पना मांनाखे खलायबै रजागनाय जाहाथे केबो करোना भाइरास माजायाना तै हनैनाय जे रजागमना वानि बाङै जो वा समय जे कंक साबजाक आरो जत्तनो जार रजायाखो रजागबाय जदि बयले हलगे जत्त बेरेमनि मथा हितंनाय रक कमिटि हितंनाय रक चिनि हदांलांथों मयालांथों लुकुंलांथों जत्तनो खावैनाय साक्त रजाकदि बाकी जत तंनाय बानि जे रजायाखो तंखाके बनो हायनो 18 বছরनि सिनि कुसु बुरा बिरिक सह जत्तनो रबाय जदिहि आनि तरफ थेके आं कबजाउ जत्तन हामबाय।